गोदान भिडिअ फिन खेबसे बर'फोरनि थालायबाय थाम्बनेला टाइटेलाव नायना मिथिखाबाय खोमा बहा थांनो नागिरदों मानि बागै जानो थांगासिनो नङा होमबा दायो आबो सेन्टाराव दं आरोना आं माने मैयानिफ्राय दुखानावनो थाग्रा खालामबाय आरो बैथिं उननि निला दखाना बेयाव थायोमोन नालाय मादै लाहानाव दायो माने बेयावथ' थाग्रा जायगा गैयामोन नालाय बेथिं माने थाग्रा जायगा गोनाङाव लाबाय आरोना बेयाव थाग्रा खालामबाय ओमफ्राय दायो ओंखारलांसै आरोना आबो सेन्टारनिफ्राय फाइनालि माइनाव लाहानि न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै बिनि खामानिफ्रा हानाय मानायनि हायावसो हाखायो आरोना ओमफ्राय नै मेचिन आथिं दङ आं मानो माइनाव लाहानि न'सिम फैदों होनना बुङोब्ला माने माइनावा महामुनि मन्दिर थांनो आरोना ओमफ्राय आंबो थांफानांगौ दा थांबाय थानोसै लोगोफोर बायदिसिना खरस दंबावो आरो लामायाव नेगासिनो आरोना आंबो दुगैबोआखैमोन नालाय फुंद्रायनिफ्राय दुगैबोआखैमोन दुगैनानै लाबाय आरोना दुगैदोंबाबो लोगोफोर ड्रेसा बेनो जाफिनबाय आरोना मा होनबावनो जेबोथ' नांला होननांसिगोन गोसोआ थिगबानो ड्रेसखौलाय आरो माथो ने ओंखारलाङो आरोना दायो फैथ'वाखैनो माइनावा बहा थांनो नागिरदों मन्दिर थांनो मा मन्दिर राजबारि महामुनि मन्दिर हाय खालामना होनो थिनबाय खेबसे माबा हाय साय गैयानो बिराद दुगि साला ओमफ्राय दख'ना गाननो होबाय नै दख'नाखौनो गानासै माजबाद टाउन आरोना ओमफ्राय नै माइनावा साथि लागासिनो आरो आलारि बाथि मार्केट नैबेयो मोननैल' बुस्थु लानांगौनो साथि ओमफ्राय आपेल लानांगोन आरोना लानानै थांसै दायो गंबेसे लागोन 6टा हा आंथ' जेबो मिथियालै बबे जायगायाव बबे माबायाव मा इसोर दङ बेखौनो मिथिया आङो दा बिनाव सोंबासो मिथिसिगोन एबार सेकेन्ड बार जागोन नालाय लोगोफोर फार्स्ट बाराव आङो हिन्जाव मोदायखौनो माने आइ मोदायखौनो होबाय दाना हौवा होननानै आफा होनना खुलुमनाया हौवा होननासो खुलुमदों आङो जारलासो दिनै मोजां खिन्थानानै होखा आरोना हाबजेननायावनो अबस्था खाराब मा जानानै गिखो फा मोजां मोनोमोन आं बे लंपेन्टखौ ओमफ्राय गोदानसोमोन आरोना दाखालि बावैसो सुनाय जि जाबाय नो खोमा टाउनाव थालिर लानो ओंखारनायाव बोरैबा हायथाफ्लांबाय ओमफ्राय जिबाय दा जिबाय नै सिलायाव नंबावसो साइडआवसो ओमफ्राय सुथेफिनसो बाय दा न'आव माबा मेचिन दंखायना सुथाबना लायनो ओमफ्राय दा स्टिफेनजों नायालासिनो सुनाङा ओमफ्राय केमेरायाव नायबाय थानानै आखाइखौ थुफ्लुंनानै ला ओरैनोबा जिजाबाय नै स्टिफेनजोंसो सुथेबाय आरोना लोगोफोर मा मन्दिराव फैनाया दा लोगोफोर फाइनालि जोंनि माजबादनि गंसेल' नायल' जाल' मन्दिर आरोना महामुनि बेयाव मोनफैबाय आरो नै फाइनालि सिङाव गोबां मानसि जाहांबायानो दा जोंबो हाबनानै लानोसै बेसेबां हायो थाब थांनो नाजानोसै थाब फोजोबनो नाजानोसै हाबनांगौआ माने मोनथाम मोनब्रै जायगा दं आरोना दैयाव ओमफ्राय मेन मन्दिर ओमफ्राय शिब दङ मोनथाम ना मोनब्रै जायोमोनलाय गासै मोनथाम जायो भिडिअ एसे गोलाव जानो हागौ आरोना लोगोफोर आंथ' हारसिं थाबाय नालाय दुखानाव बिदिनो जानाय लोंनाय नङा माबा ज' बाल्थिं बायदिसिना साराय एरि लांनांगौ आरोना दिनै मंगलबारखा नालाय हाथाय दंखायो दायो नायलांफाबाय थादो आरोना लोगोफोर संसार जासिगोन नालाय हारसिं जुदा जासिगोन दा बिनिनो खरस लांनांगौ आरोना नायलांफाबाय थादो गासिबो इन्टारेस्टेड जानो थांगासिनो आरोना लोगोफोर मा होनदों संसाराव हाबबाय होननाया नोङो संसाराव हाबबाय संसाराव हाबसिगोन संसाराव अलरेडि हाबना दंखायो थाखा फैसायाथ' बाहायनांगासिनोखा संसार जानाय बायदिनो लोगोफोर गेटआव एन्ट्रि जानोसै आरोना आथिं आखाइ सुनानै लाबाय ओमफ्राय हाबनोसै दायो सेन्देलखौ एसे जमा दोननोसै ओरैनो बिथिं एन्ट्रि आरोना मेन गेट
tuh सिंनि नजारा आइथिं आरोना माने फाखाजोंसो थाबायलायबावो मन्दिरानो ओमफ्राय बिथिं फुख्रि दायो माने बुट प्रसादफोरखौ होना लाग्रोनोसै आरोना मानसिफोरखौ नायनो हागोन नै स' नैबेयाव प्रसादफोरखौ माने जमा होबाय आरोना थ' ओमफ्राय इसोर माने लगायसिगोन ओमफ्राय दा जोंनो माने जानो हरगोन आरोना बावनाय माखासेफोरखौ ओमफ्राय इथिंजाय खुलुमगासिनो नै थिं जों बैयाव खुलुमग्रोगोन मेन आरोना बेयाव खुलुमनाया ओमफ्राय इथिं दैयाव बावनाया इथिं बावबाय ओमफ्राय नै फैसा खुस्रा नागिरगासिनो फैसा खुस्राखौनो नागिरना मोनाखै दैयाव माने एन्ट्रि फिस सिस्टेम लायो आरोना बुट प्रसाद होनायनि माने कपन लानाय कपन लाबाय आरोना ओमफ्राय बाउनोसै हा हा बेयाव आथिं आथिं हा गया जरानायल'सोमोन ओमफ्राय दायो नै प्रसाद जानोसै बयथिंबो माइनावा जागासिनो आरोना खेबबेसे जाखो गासै फैनाया आं जोंब्रा सानैजों खननै जाबाय एबार खेबसे फैबावनांगोन खेबथाम नामा खेबथाममोन ना गासै खेबथाम फैनांगौ आरोना सिगांनिफ्रायनो मानिबोनाय नियम आरोना जे खेबसे फैबाथाय माने खेबथाम फैनाया दायो नै प्रसाद सिमाङाव देखायदों होन्दोंमोन नामा दाखालि गोबाव जाबायमोन ना फैया मानसिया सिगांनिफ्रायनो बिदिनो फुजा बायदिसिना होबोबाय थायोना ओंखायनो सिमां माने देखायजालाबायो आरोना फुजा होनो थाबाथाय माबा सिगांबो फारौ होनो ना मा दंमोननो बेयावबो देखायजाखांबाय ओमफ्राय दाखालि नै फैयाखैमोन नालाय खेबसे फैनानै थ' बेखौबो देखायदों आरोना दायो प्रसादखौ जाना लानोसै लोगोफोर ओमफ्राय आवगायनोसैलाय आरोना मन्दिरनिफ्राय फैलायबाय ओमफ्राय नै जानोसैलाय आरोना जि मोजां मिनिदों बिखुनजोआ आंना मिरामिस नालाय थ' जों मन्दिर थांना फैबाय नालाय माथो बेदर जाबावनो आरो नङाबा ओरैनो खुलुमना फैनाया बेखार जागोन थ' जाना लानोसै आरोना ओमफ्राय बजार थांनोसैलाय आरो दंबावो आरोना बायदिसिना थ' नायलांबाय थादो लोगोफोर गासिबो जाना लानो दायो दा बिथिं केलेरिया भाजा दालि झल पापर फ्राय बिथिं आलासि आमाइ सासे दंफैयो आरो ढेकियाजुलिनि ओमफ्राय बिहावजों बिखुनजोजों जादो आलु बासिनांदोलै माइनावहा आं न'आव लांगोन आरोना नै लोगोफोर हाथायाव मोनफैबाय आरोना जोङो थ' मंगलबार बाजाराव मोनफैबाय ओमफ्राय आं न'आव लांनो आलु लादों आरोना आलु बाजाराव थ' जोंहा माइनावबो थांफागोन दिनै जाहोनाव दाखालि ओजों थांना फैनानै माने एसे बेरायनो मोनाखै नालाय एसे लानानै थांसै आरोना बेरायनो बारा गोबाव लाखिनो हाया आंनो गाबोन थांफिनखागोन नालाय दा थांनानै ओमफ्राय आं गाबोन फुङाव फैबा लाबोफाखानोसै आरो डाइरेक्ट मा लादों हा अमा बेदर नोंनियाव मोनसे लाखांबाय गोसोमाव ओमफ्राय आरो नैबे बिखुनजो लाहानि बे गोसोमनिया जोंहानि आरोना अमा बेदर सासे गथ'नि दा कुर्टि सिट लांनो फैदों आरो माने कालारखौ बावनानै थाबाय ओमफ्राय दा माने जायनिखौ सुबोदोंमोन बिनियाव सोंहरफिनदों आरोना थ' इथिंजाय बायदोंमोन आरोना आङो थ' दसे माने
कालारखौ खोन्थाहरगोननो थ' बेखौ नेगासिनो आरो दायो दसे जिरायनानै ज' लोगोफोर मोनफैफिनलायबाय आरो ना माइनावलानि न'आव ज' नै मा मा लाबोदों थ' नोंथांमोना एसे नायनानै लादो आरो ना थ' नै आं हारसिं थाना जासिगोन नालाय रुमाव थ' बेनि थाखाय नै मैगं सुग्रा लादों ओमफ्राय जग दाखोर गारग्रा साबुन दोनग्रा नै लोगोफोर ओमफ्राय नैबे साराय खोस्लिया गंनै आरो ओंखाम हायग्रा मोनसे ओमफ्राय नैबे बाल्थिं आरो ना थ' माखासे दंबावो बेखौ न'आवबो दंखायो माने ओजों जावलियाव थ' नैबे निफ लाबाय मोनसे ओंख्रि हानो थाखाय थ' ओमफ्राय माने न'आव जानो थाखाय मैगं लाबाय आरो ना केलेरा भिन्दि ओमफ्राय नैयाव दङ अमा बेदर नैबे पटल आलु ओमफ्राय नैबे आरो आंनि थोरसि खुरै सुग्रा आरो ना मोनसे लाग्रोखाबाय ओरैनो ओमफ्राय नैयो बानलु आरो ना आरो दंबावो बेयाव पेनफोर दङ ओमफ्राय बेयाव नै माइनावनि माबा आरो ना सिट नैबेबो दानि लाबोनाय सासे गथ'नि कुर्ति सुनो ओमफ्राय नै माइनावा माने मोजां मोनसे दख'ना सुना दोनदों आरो ना थ' लोगोफोर नोंथांमोनाबो अर्डार खालामनो गोसोबा खालामनो हागोन आरो ना थ' फेसबुकाव नायग्राफ्रा धने बसुमतारी होननाय फेसबुक पेजखौ फल' खालामना लाबानो जाबाय नों अर्डार खालामनो हागोन जाय सिख्लाफ्रा मोजां मोनो डिजाइननि नांगौ बेबो बुहुत मोजाङानो जाफ्रामखादों आरो ना नै दख'ना थ' बिनि दामखौ बारा लाखियाखै आरो 1200 लाखिदों आरो ना थ' सोरबा अर्डार खालामनो हागोन ओमफ्राय एसे देखायना मिलायनानै होगोन आरो ना लास्ट जोबनायाव आरो ना माजबाद टाउनाव दङ दा ओमफ्राय बिथिंबो माइनावा दङ ड्रेसखौ आं दख'नासो गानफिनगोन सानदोंमोन गैया बेखौनो गानना फैफिनबाय थ' बेयावहाय चिकेन चप बानायहोदों आरो ना एकदम मोजां मोनो बेयो चिकेन चप दहायबो मन्दिरनिफ्राय थांनानै मोनजास्लाबलाङासै माने खुलिहांदोंसोमोन आरो ना जों फैबा ओमफ्राय बैयावहाय बिनानावा इगल बिहरदों थ' बेखौ लानोसै थ' भिडिअआ जोब्बाय आरो ना दिनैनिया बेसिमावनो दे माइनाव बाय बुंना होदो खोनायाखै बे ससेयावनो फोजोबनाय जाबाय ससेल' नामा बेसेबा गोलाव जाबाय गावनियावबो लानो रोङा हा बुंनो रोङाबा बोरै जानो गावनावबो फेसबुक पेज दंथारो मनेटाइजेसन जानानै दङ होनो रोङाबा बुंनो रोङाबा थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय आरो ना थ' बाय